हाय लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाबाय माने जोङो बाजाराव थांबाय दङ आरोना दा आगैनि बार्थडेनि थाखाय बाजार खालामनो थ' नोंथांमोननो आंखौ एसे देखायलांनो सानदों थ' नोंथांमोना नायनो आंनि भिडिअ'खौ इन्ट्रेस्टेड बा नायलांबाय थादो जोबजासिम थ' बिदिब्ला आंनि भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै हाथाय मोनथारसिगोन आरोना जोंहा मादैजों बाजैयो थारसिगोन बेयाव जों दा दखानाव फुजानि थाखाय आपेल आंगुर इदि जि नांगौ बेखौ बायदों आरोना नालेंखर कमला किसमिस बातासा बिदि जि नांगौ बेखौनो बायदोंमोन आरोना बे दखानावहाय नायबाय थादो लोगोफोर Thật mới giòn một cái anh kìa. Bắt nồi. Ada 10 kilo solis takan itu. Cing. जों दा बेयाव नै बुट लानो नागिरदों आरोना फुजानि थाखाय ओमफ्राय थाव लागोन ओमफ्राय मस्ला मस्लिफोरबो लागोन ओमफ्राय आरो बेवहाय आरो दालिबो लागोन जोङो थ' जि नांगौ बेखौनो लानोसै आरोना बेयाव लोगोफोर थ' नायलांबाय थादो एसेबांबो गिदिर नङा आरोना जोंहा आगैनि बार्थडेआ ओरैनो फिसा सेलेब्रेट खालामना दोननोसै एबारसो फार्स्ट होगोन माने बिनि बार्थडेखौ इदिनो फिसा थगि होनानैल' दोनबाय थायोमोन एबारसो बिनो फार्स्ट टाइम केक हानो नागिरदों जोंहा 20 थाखा न' एबार मैगं थाइगंनि बाजार खालामबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय माने मंगलबारसो गोलैबाय नालाय ओंखायनो मिरामिस जासिगोन ओमफ्राय सोरबाफोर जुदि जाथारोब्ला ना बेदर लाबोना होफैगोन आरो जोङो बाजार खालामनोसै मैगं थाइगं Panas sulit. Itu apa 20 kilo? Atau 20 টাকা? Panas menyar gitu. Malamnya nangkur. Malam sih जोंहा सेरसे ओमफ्राय बाजैया ना लाबाय आदा केजि जोंनिया फैनो जाबाय आरोना बाजारनिफ्राय बाजार खालामनाया जाबाय ओमफ्राय बेदर लानानै लाखांबानो फैनो जाबाय आरोना न'आव
नैथिनिखौसो होनांगौमोन नैथिं सिद्रदो न' नै बाजार खालामनानै लाबोजोब्बाय जोङो न'आव थांना मोजाङै देखायसिगोन आरोना थांग्रोनोसै न'आव थांबाय थानोसै होमबा वाव लोगोफोर दहाय बाजार खालामना लाबोनाया इखिनिया याव दोनथ'दो ओमफ्राय बाखिखौ आरो बेलेगाव दंबावदों आरोना ओमफ्राय आलुखौ दाहाय लाबोसिगोन दादाया ओमफ्राय जों बेखिनिखौ लाबोदोंमोन आरोना ओमफ्राय फुजानि थोगि दंबावो आपेल आंगुर बिदि बायदिसिना जि होयो फुजायाव बेयाव बेखिनिखौ दोनग्रोबाय ओमफ्राय दंबावो आरोना बेलेगाव बे फुजानि जगारनि सब दङ इयाव बुट नालेंखर ओमफ्राय थालिर आरो मुसुरखौ बायथ'वाखै नालेंखर बुट कमला आपेल आंगुर जि नांगौ सब दंखायो आरोना बेयाव ओमफ्राय बाखिखौहाय उनाव बायसिगोन ओमफ्राय नै बेयाव पापरबो दङ सब दङ आरोना दोनफैयाव थ' बार्थडे खालि नुसिगोन लोगोफोर जोङो बाजारनिफ्राय अमाबो लाबोदोंमोन नालाय ओमफ्राय नै अमा एवनाय इयो ओमफ्राय नैयावहाय बिलाहिजों अमा दङ बेयावबो टमेट'जों अमानि जानोसै जोङो बाजारनिफ्राय लाबोनाय बेखौ एवदो ओमफ्राय नैबेखौ एवनो संदो आरोना बिलाहिजों जानोसै दसे उनाव थ' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो लोगोफोर ओमफ्राय बार्थडेखौ नेक्स्ट भिडिअ'आव नुफिनसिगोन आरोना लोगोफोर बार्थडे केक हानायखौ थ' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो बेयावनो दोनथ'नोसै दिनैनि भिडिअ'खौ आरोबाव नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय